हेल' लोगोफोर आंनि अप्रे दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायना लानाय जाबाय। थ' आं दाखालि साननैसो मैयानि सिगां देरहासार इस्लारि इउटुब चेनेलाव बिथांनि चेनेलाव आं बुंदोंमोन जे 20 दिननि उनावसो आं भिडिअ फैगोन होननानै, नाथाय बिनि सिगांनो आं थाबैनो मैया देरहासार इस्लारिनि चेनेलावबो लाइभनो फैनाय जादों आरो बिथांनि चेनेलावबो कयेकथा बिकु बसुमतारी बिथांनि चेनेलावबो बुंनाय जादोंमोन आं। थ' दिनैहाय आं सासे फंबायनिफ्राय दिनै बिथाङा आंनि माबाखौ नुनानै बिथाङा मोनसे अनसुंथाइ माने बिथाङा आंनो मबाइल गंसे मैयानि बेलासे 6:30 बिनि गेजेराव आंनो गंसे गोदान निउ ब्रान्ड मबाइल गंसे सामसुं मबाइलखौ बिथाङा गिफ्ट हरदों, अननानै हरदों। आं बायनो लाफिनो हानायनि एसे थान दङमोन आरो बिथाङा अनामोनब्ला आं दिनै भिडिअबो लाफिनो हानाय नङामोन। थ' जिखियानो जादोला बे फंबायनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थानाय जाबाय। थ' दिनैहाय आं मोननैसो निउस चेनेलाव नुदों बर'लेण्ड, जोंनो सोरनो नाङा बर'लेण्ड। बनसुवाफोरा दिनैहाय बर'लेण्डनि थाखाय मोनसे फिन आरोबाव नो बड'लेण्ड नो रेस्ट बेखिनि खोथाखौ बुंदों। आं खोनानानै बा नुनानै ओरैबायदि मोजां मोनदों। आंबो बावहाय बाहागो लाफानो मोनोब्ला आंबो ओरैबायदि मोजां मोनगौमोन। जिखियानो जादोला आंहा जायखि आफादानो जा, आबसुआनो जा सोरबा बनसुआनो जा, बिथांमोना जुदि बर'लेण्डनि थाखाय थारैनो जुदि नाङोब्ला आं बिथांमोनजों सापर्ट दं। आं बिथांमोननि जिखिनि समावनो बिथांमोना जुदि बड'लेण्डनि थाखाय जुदि बिथांमोना थारैनो जुदि नांमारोब्ला, थारैनो जुदि बिथांमोना बर' रायजो राजाखौ लानानै जुदि सोमावसारलांथारोब्ला, जों सेथि नैथि थामथिसिम जोंहा गोरोबथा जानानै थांबाय, नाथाय जों गोरोबथाखौ नांगौ बायदि बर' रायजो राजानो होनो हायाखै। थिग दिनै बनसु आफादनि रंगल बर' बिथाङा जाखिनि पइन्ट खोथा बुंदों, जाखिनि खोथा बुंदों, आं बिराद मोजां मोनदों। बिथांनि जाखिनि खोथा बुंनाय सुपार, आं बिराद मोजां मोनदों। खारन बिथांनि जि खोथा बुङो आं पइन्ट टु पइन्ट खोथाखौ गासैखौबो मोजां मोनलांजोबदों। दिनै जोंहा सोरबाया सोरबा आफादा गुबुन आफादा जुदि बड'लेण्डखौ बिनायाव जुदि जोंहा बिथांमोना जुदि एसे उसुबिदा दङब्ला, बिथांमोना जुदि थाथ'नो सानथारदोंबा थिगैनो दं, थाथ'दो। जों दिनैहाय BNSU बनसु आफादा दिनै जुदि जिरायनो जुदि सानाखैबा आरो बिथांमोना हागोन बायदि नुदों, दिनै लाइनखौ बिथांमोना मोनदों जानांगौ। बेखायनो बिथांमोना दिनैनि दिनाव बड'लेण्ड नो बड'लेण्ड नो रेस्ट बेखिनि खोथाखौ बिथांमोना बुंनो हादों। थ' दिनैहाय जोंहा आं बुंनांगौआ बेनो जे दिनै बड'लेण्डनि थाखाय बिथांमोना जुदि थारैनो सोमावसारथारदोंब्ला, थारैनो जुदि बिथांमोना ओंखारथारदोंब्ला, बर' रायजो राजाफ्राबो बिथांमोनजों सानसे नङा दिनै बेवहाय 100 बा 200 मेम्बार फैदों, गाबोनो बिथांमोनजों 1000 फैगोन। बर' रायजो राजाफ्रा 1000 फैगोन, आं बेखौ आसा खालामदों। थ' दिनैहाय सोरबाया आं दिनै जिरायथ'नो सानदों। बे गाबोन आङो बा सप्ता खनसेनि उनाव आं बर'लेण्डनि थाखाय सोमावसारगोन। बेयावबो बेफोरबायदिया जाया दिनै सोमावसारथ'नो हाथ'वा, बिथांमोना जुदि हायाब्ला थाथ'। बै गुबुना जुदि बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदोंबा बिथांमोनखौ इनडाइरेक्टलि सापर्ट खालामनाया मोजां, आं बेखौ सानो। मानोथो जों गावजों गावलाय मानोथो बखिलायबाय थानो। दिनै बनसुआबो सोर, बेबो नों बर'आनो। दिनै आबसुआबो सोर, नों बर'आनो। BPF सोरथो, दिनै नों बर'आनो। UPPLआबोलाय सोरथो, नों बर'आनो। ओंखायनो जाखिनि पलिटिसियानफोर, BPFआनो होन UPPLआनो होन, नोंथांमोन पलिटिसियानफ्रा नोंथांमोननि गावबा गाव गादिखौ सिन्था खालामनो नांथ'वा, दा सानथ'। आं बेखिनि खोथाखौ खावलायगोन। नोंथांमोना
बर' रायजो राजानि खोथाखौ सानग्रोदो, सानबावदो। दिनैहाय बनसुआ मोनसे लाइनखौ नुदों बा मोनदों। बिथांमोना दिनैहाय बर' हारिनि थाखाय सोमावसारनो लांबावनो हागोन बे लामाखौ नुगासिनो दङ। ओंखायनो जिखिनि पलिटिसियान दङ नोंथांमोना गावबा गावनि, सोरबा BPF-आनो होन, सोरबा UPPL-आनो होन, गावबा गावनि गादिखौ जुदि गेदेर साना लाफानो दिनैनि दिनाव जों दिनै थामथि गोरोबथायाव जों नांगौ बायदि मोनाखै होननानै हायो। आं XNDP जानानै थामथि गोरोबाव जेबो होनो हायाखै बर' रायजो राजानो, बेखिनि खोथाखौ आं गोरा बुंगोन। नाथाय जों बर' बनसुवाफोरा दिनैहाय मोनसे गोरा गोख्रों स्ट्रं भाबै माने बिथांमोना माने मोनसे बर' रायजो राजानि थाखाय बड'लेण्ड आलादा रायजोनि थाखाय आलादा माने सिमां नुदों। नाथाय बावहाय आं गुबुन गुबुन आफादखौ आं खावलायगोन जे सोरबा एबसुआ गावनि खोथाखौ साना लाफानो नोंथांमोनाबो डाइरेक्ट नङाब्लाबो इनडाइरेक्टलि बिथांमोननि सायावबो सापर्ट खालामनाया मोजां। मालाबा नोंथांमोननोबो बनसु आफादखौ दरखार जागोन, मालाबानि समाव BPF-खौबो UPPL-नो दरखार जागोन, मालाबानि समाव BPF-नो UPPL-खौ दरखार जागोन। ओंखायनो बे पलिटिक्स हान्जा मोननैखौ बिथांमोनखौबो खावलायगोन आं, नोंथांमोना गावबा गावनि सार्थखौ, गावबा गावनि गादिखौ साना लाफानो नोंथांमोनाबो दिनैनि दिनाव बनसुवाफोरा जाखिनि सोमावसारदों बावहाय नोंथांमोनाबो मदद खालामफायोबा साबसिन जागोन होननानै आं सानो। दिनै BPF-आबो आबसुनि सायाव एफाराब गाज्रिखौ साननानै जेबो लाब गैया। नाथाय आबसुआबो दिनै गोबां रोखोम सोमावसारबोदों, आबसुआबो गोबां रोखोमनि नांबोदों। ओंखायनो BPF-आबो हायोब्ला बहाबा माबा मोनसे गोरोन्थि मावदोंब्ला बिथांमोनखौ बुंना होनायासो मोजां, राइट खालामना होनायासो मोजां होननानै आं सानो। दिनैनि दिनावलाय मानोथो गावजों गावलाय बै समनि बाथ्रायानो गावथारलायनाय बेफोरबायदि जाफिननो हमखो, आं बेखौसो सानबाय थादों दा माने। दिनै NLF-आबो दिनै मोनसे आलादा, बिथांमोनाबो गेजेराव मा जादों बिथांमोननि गेजेरावसो मोनथिगौ। आंनि मोनसे धारना, आंनि मोनसे सिन्था खालामनाय, बिथांमोननि लिडारफोरनि गेजेराव माखासे खोथाया गोरोबलायनाय गैया नामा? बेनिखायसो आङो दिनै नैबे NLF-नि खोथाखौबो आं बुंनो नागिरदों। दिनै NLF-फ्रा लिडारफ्रा गावजों गाव गोरोबलायनाय गैया नामा? आरो गावजों गाव बिथांमोना मोजांथि सावरायलायनाय गैया नामा? मानोथो दिनै केम्पनिफ्राय खारनो गोनां जादों? ना बिथांमोना माबा मोनसे अभाबाव दङ नामा? आं सरकारखौ खावलायगोन, आपिल खालामगोन बिथांमोनखौ आंनि चेनेलनि थ्रुयैदि बिथांमोना हायोब्ला जाखिनि NLF आफादनि लिडार केडार दं बिथांमोनजों मोनसे मिटिं खालामलाय, सावरायलाय, बिथांमोननि प्रब्लेमखौ दांनायनो नाजा। मा एक्सुवेलि बिथांमोननि सिङाव मा जामारदों? जाय आंनो गिफ्ट हरदों बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर फंबाय। जों लोगोसे माने बिथांनो माने राव गैयिफोरबायदि जानानै दं फंबाय। लोगोफोर, आं भिडिअखौ एथ'ग्राब गोलाव खालामला, बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।